आयै माथो जाखो सोरबा थैनायथों माथो माखौ हब्रालाबायखो आइलै आंनो एसे फैसा नांगौमोनलै आंखौ फैसानि बिफां गायनानै दोननाय नुखो ना माखो जांख्रिबानो मोननाय बायदि आइ लोमजादोंलै आङो लोमजानायखायसो फैसा बिदों दा नोंनाव खुगायासो लोमजादों ना मानसियासो लोमजादों माथो नुनायावलाय मानसिखौलाय लोमजानाय बायदि नुवाखै दाय गुग्ला जादोंलै गुग्ला जानानैनो लोमजाजोबनाय मोनबाय आङो बेनिखायनो डाक्टराव थांनो फैसा बिदोंब्रा गुग्ला जाबानो डाक्टरनाव थांनांगौ जाहैबाय लाबो आं गुग्लाखौ सेरना होनि दाय सेरजालाबायनाय जायगायाव जायाखै आरो गुग्लाया सेरजालाबायनाय जायगायाव जाखायाबो मायाव जायो मिथिखागौ दा फाफ्लियाव जागोन माबा फाफ्नाखङाव जागोन हान्थुआव जागोन माबा खिलामायाव जागोन मायाव जायो दा सेरजाले आं हा सेरजालायो मायावथो जाखो गुग्लायालाय नोंनावलाय आयै मा जाजा सोंबाय थायोलै आं उन्दै नङालै देरबाय आङो जाजा सोंबाय थायो जायजा फैसाखौल' खिन्था मायाव दङ बै आं उन्दुबाय थानाय गान्दु सिङाव दङ लाजुना फैसाया मिथिबायना आंनोबो नांगौ खरसा खालामनो थेंक्रु आयै थेंक्रु आयै हाफाङा आंखौ बिराद गाज्रि रागा जोंबाय नामासै माथो आंनि फनबो थिखांला आंजों रायलायलाबो आयौ गोरोन्थियाबो आंनिबो नालाय बेनिखायनो हाफाङा आंखौ रागा जोंखागोनखा आंबो मालाय माथो खालामनो दे सिबिआइआनो नारजि बुदांखौ हमनानै लांथारबायब्ला अमाखौ बिनि आखायावनो नुथारबायब्ला आंबो हमथाबा मालाय सिबिआइखौ गारगौमोन अबेसे आंनिबो गोरोन्थिमोन खोमाहाय माथो होनबावनो आरो गावनि गोरोन्थिखौबो सिमान जानांगौ दे मालाबा हाफांनाव आरामनो निमाहा बिनोसै आं मालै दंफाव बयजोंबो अनजाथाव माहाजों बुदुंबाय थादोंलै मा खालामनो आरो थफिराम हाफाङा आंखौ जि गाज्रि मोननानै थाबाय आच्छा मानि थाखाय बै अमानि थाखाय नङाथ' नोंलाय बोरै मिथिगौ थफिराम अमानि थाखाय होननानै नैबे थफिरामाव निउसनि थफ्ला थाजोबोब्रा बहा मा जादों बहा मा जाया गासिबो मिथिजोबो मिथिबाय आरो अमा सिखावाथ' नारजि बुदां नङामोन ना अमा राजासो अमा राजा इनिफ्राय सोर मिथिबावगोन ना बम्ब्र आरो सन्थला मा बम्ब्रबो नुबाय दंफाव अमा राजानि आखलखौ मालायनि खिथुआव अर लगायना होनानै गावहा फख्रियाव बारसोमना थाहैयो बम्ब्रमाखौ बिदि जागोन सानथाराखैमोनहाय बम्ब्रमायाबो आंनि अमा खावनायाव दंलायथारो माथो बुंनो आरो अमा राजाजों लोगो जाबाय जेब्ला अमा राजा बायदि जाखागोनखा बयबो नङा होमबा दुमफाव अमा राजानि थिननाय मथे मावाखै बे चेला गोजासो बिसोर अमा राजानि अके बाय बाय दुमफाव थांनोसैलाय आहा आयौ बम्ब्रमायाबो बेबायदि थगायसुलासो ओंखारबाय आरो हाफाङाबो आंखौ दुखु मोननानै थाबाय हाबा मा जाबावगोनहाय दुमफाव है दरखार गैया गाबा अमा राजाखौ लेसन फोरोंनांगौ आंहा हेलौ नारजि बुदां बहा दङ नोङो अके आं दुमफावजों रायलायथ'वाखै रागा जोंदों आं बिखौ मानो बियो नोंखौ जेराव थिनहरनांगौ है होमबाबो रागा जादों आं दे जागोन रायलायगोन दे बे नारजि बुदाङाबो गावहा जेराव थिनहरजानानै आरो आंखौ दुमफावजों रायलायनो होबावो हाफां नों आंखौ गाज्रि मोनथारबाय नामाहाय गाज्रि मोनबायबालाय आं नोंनाव निमाहा बिनोसै हाफां आं नोंखौ गाज्रि मोननायालाय मोनदोंमोन आरोहाय थेवबो निमाहा बिनाङा आंनाव हाफां आं मिथिखायो नारजि बुदाङा अमा सिखाव नङा होननानै थेवबो सिबिआइआनो मानियासै लानानै थांबाय आरो आंबो मा बुंगोन मा मागोन गोनो गोथो जाबायहाय बेनो आंना भुला बेनिखायनो निमाहा बिबाय आं नोंनाव हाफां आरो हाफां आं पुलिसनाव थांनानै नारजि बुदांखौ लायनो नागिरखाबायमोन आच्छा नों दाबो आंखौ बिराद रागा जोंनानै दङ नामा हाफां आंखौ निमाहा होदो ना हाफां दुमफाव आंसो बोरैबा गाज्रिनो रागा जोंफ्लांबाय नोंखौ माथो होनो आरो नारजि बुदांखौ बेबायदि खस्थ' जानाय नुनानै आं नोंखौसो रागा जोंफ्लांबाय आंखौबो गाज्रि मोना दे दुमफाव फाग्लि आं नोंखौलाय माला गाज्रि मोननायखायनो आं मोनाहाय मा होदो अमा सिखावखौ लेसन फोरोंहैनि जोंहा बेनिखायसो आं नोंनि खाथियाव फैखादों आंबो नोंनि हेल्प नांखागौ जाखादों हाफां थौ अमा सिखावखौ एसे लेसन फोरोंहैमारनि खिन्थु सोमसेखौ लोगोआव लाफाया दे दुमफाव मानो सोमसे अमा राजानो खोन्थाहरलायगोनहाय बेजों जेबो भरसा गैया बेनिखायनो जों सानैनो मावगोन जि मावनांगौ दे जागोन दे मोनफैलायबायलै न'आव मोसौ होनजामारा ओरैनो बिमाजों मोसौ दामब्रिफोरखौ गुमनानै गलियाव फैफिनलायबाय आरो आंबो आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा बिराद उखैबाय माथोलै उदै एन्जर खारबाय माथोलै आदारफोरखौ मन'हैनोसैलै एसे दुमफाव रावबो गैखायाहाय न'आव बे समावनो सम दे हाफां आंहा बेफोरबायदि खामानि मावनोबाथाय हान्थुफ्रानो मावग्लुंजोबोहाय मा बुला बुसि जोला जोलियावसो थिगथार आंहा दुमफाव अमा राजा गरमजों बे दानो बुलायगोन दानो बावनानै आरो दानो बेबायदि खामानि मावफिनगोन बियो बेनिखायनो बे जि खामानि मावदोंना बेबायदिनो जोंबो मावनांगोन मिथिबाय बांद्राय दागि दुमफाव आं दङ बेहाय हाफां नों मा खालामो बियो बे बाइकखौ लानानै बिराद दुगा खिन्थियो नायो गावखौनो कबिरसिं सानो फै बे बाइकखौनो खावना लाना थांसै दुमफाव हासुनो ओंखारहां खिनो ओंखारहांसो मोनबायहाय सौखावफेराखैहाय ओरैनो बायै आं गिबायहाय
ओइ बिदि गिबाय थाबा अमा राजाखौ जेबो लेसन फोरोंनाय जानाय नङा फै गिना आं दं ओइ दुमफाव गाखोबायना मोजाङै औहाय बा गिबायसो आङो फैसा थाइसेबो न'आव खावफेराखै बेबायदि बाइक खावलायनाय आयौ जारलासो जागोनहाय जेबो नङा थ' लेसनसो फोरोंदों दा होफैफिनगोन ना बिनो बाइकखौ साननैसो गाख्रावथ'थों बियो हाबां आं हले गिबायहाय ओइ दुमफाव गिनाङा आं दं एहाय नोंनि सायावसोहाय आं हले जि बिखा बिखो बुलुद मोनजोब्बायहाय लालाला आंनि बाइकआ लाब्रा आंनि सनाया आंनि जिउआ बहा थांखोब्रा आइलै आफालै मा गोब्रामबाय थादों आंनि बाइकआ बेयावनो दोनथारदोंमोन आफा बहा खारखोथाय बाइकआ मा बाइकआबो आथिं दङ नामा हारसिंनो बुं बिरलांनो औब्रा आफा आं बेयावनो दोनथारदोंमोनलै बाइकखौ न'आवनो दोनथारदोंमोन आं सोर लाना थांखोथाय ओइ अमा राजा आंखौ थगायदों नामा बहाबाफोर खोमानानै बेयाव न'आव गोमादों होननानै बुंनो औलै आफा आं थगायाखैलै आं बाइकखौ न'सिम लाबोथारदों आं गावनो सलायनानै लाबोदों बेनिफ्राय आं बाइकखौ बेयाव स्टेन्ड खालामनानै आं न'आव ओंखाम जाहैदोंमोनलै न'आव लाबोनाय बाइकआ बेबायदि बोरै गोमानांगौ जाखो सोर लांनांगौ नोंनि बाइकखौलाय जल्दि नायग्रोथां हाया बायना होनाय बाइकखौ नों खोमाबावदोंसो नायग्रोथां जल्दि माबायदि फिसा हौवा जोनोम होखो बे बिमाया आं हारसिंसो खांदों होमबा अमा राजाखौ माथोलै माबा मोनसे नङा माबा मोनसे जाथारै खामानि मावबाय थायो हनै बाइकआनो गोमालायबायनो अमा राजाना बाइक गोमाबाय बेनिखायनो रागा जोंदों आं बाइक गोमाबायनो न'निफ्रायनो गोमादोंसो होनबावदों नोंनो गाज्रि खालामबाय अमा राजाखौ जेबो बुङा मा होनखो आंसो गाज्रि खालामबाय हो आंलाय माथो रायबायानो थायो आंलाय माथो बुंबायानो थायो होमबालाय माथो आखलानो सोलायनो रोंला मा जानानै खांनायमोन नोंलाय मा जानानै खांनाय आं माने जानानैसो खांदोंमोन नामा बेखौ खांनाय समाव आं जादोंमोन जाहैबाय जानायखौल' नुयो हा दङमोन माथो हस्पिटालाव अमा राजाखौ जोनोम होबाथाय आं जादोंमोन नामा बै समाव हो अमा राजाखौ जोनोम होनाय समाव सब समाव मा जानानै खांनाय बुंबाय थागोन खि जानानै खांदोंमोन आं माबायदि जाबाय बोरैबा होनफ्लांबाय ना बे अमा राजाखौ आं हारसिंसो खांदों दा नों खाङाखै दा जाबायलाय जाबाय दे